कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना गाइस। नै निउ माल सनि। हेल' हेल'। हाब मजा आरोना गाइस, ओरैबायदि। हेल'। स' जोङो दायो केमेराखौ। स' गाइस, मानि साइडआवहाय फांखा दंमोन आरोना, बेनो से खोनादों गाइस। केमेराया नै आनबक्सिं खालामसै जोङो बेखौहाय आनबक्सिं गाइस, आनबक्सिं नै आनबक्सिं खालामबाय जोङो गाइस केमेराखौहाय। नै सनि आरोना, नै गाइस सनि आनबक्सिं खालामखांबाय। नै बेनो आरोना, सुट नांगौबा लिंहरबानो जाबाय आरोना। नै आनबक्सिं खालामबाय जोङो दा बेखौहाय सनि गाइस। नै गाइस, जोङो नै केमेरा गोदानखौ आनबक्सिं खालामबाय आरोना गाइस। नै नायनो हागोन, सो निउ लाबोदों। नै जोङो दा आनबक्सिं खालामसै बेखौहाय आरोना। नै गाइस, नै माने बिनि प्राइसआ 67 आरोना, 67,000 आरोना गाइस, सनि आरोना। नै इण्डियान माल। ओमफ्राय जों बेखौ दा केमेराखौ देखायनोसै आरोना। नै स' गाइस, जोङो नै जोङो दा आनबक्सिं खालामसै आरोना। केमेराखौहाय जोङो बिट्रि सोनोसै दे, खालामसिगोन। दे सोबाय आरोना, नै बिट्रि सोबाय, आनबक्सिं नै। मेम'रि कार्ड। मेम'रि कार्ड सोबाय आरोना। मेम'रिया दंखायो बिनि। सोरनोबा नांगौबा फट'शुट खालामनो बा भिडिअ शुट खालामबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना गाइस। नै निउ माल सनि। नै मेम'रिखौबो जोङो दा सोबाय, दा जोङो अपेन खालामसै आरोना गाइस। नै अपेन स्टार्ट खालामसै जोङो। नै नै जों दा अपेन खालामबाय आरोना गाइस। नै अपेन खालामबाय, नै नै बेनो आरोना गाइस। नै आरो नै बक्स नांगौबा नै लांफैनो हागोन हाबानि थाखाय, डिजेसो आरोना। नै बेनो, नै 4,000, बेबो इण्डियान माल नामा। आरो नै बेजों लोगोसे माइक्र'फन दं आरोना। नै सिन्था टेनसन गैया आरोना गाइस। दायो केमेराखौ आनबक्सिं खालामबाय आरोना गाइस। नै बेनो आरोना सनिया। नै ओमफ्राय जोङो दा आनबक्सिं खालामबाय, जोब्बाय। आनबक्सिं खालामनानै जोङो गान दामनाय नागिरदों आरोना। नै नै बेनो आरोना, नै माइक्र'फनाबो बेनो। हेल' हेल'। आरोना गाइस, जोङो नै आनबक्सिं खालामबाय आरोना गाइस। सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन फट'शुट आरो भिडिअ शुटिंनि थाखाय, बेनो आरोना गाइस। गाइस, जोङो केमेराखौ आनबक्सिं खालामबाय गाइस। ओमफ्राय बेनो आरोना, नै केमेराया नै सनि बेनो आरोना। बियो माबा लादों आरोना, 70,000 आरोना। ओमफ्राय जोङो दा केमेराखौ आनबक्सिं खालामखांबाय गाइस। ओमफ्राय जोङो सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना, फट'शुटनि थाखाय ओमफ्राय भिडिअ शुटनि थाखाय आरोना गाइस। मोनगोन, आं डिसक्रिपसनाव कन्टेक्टखौ होनानै होगोन गाइस। ओमफ्राय सोर सोर नांगौ खालामबानो जाबाय आरोना गाइस। बेनो आरोना, नै आनबक्सिं खालामबाय जोङो। दामग्राबो दङ ओरै माखासे, बेनो आरोना गाइस। सनि इण्डियान माल बे सनि मोनसे। सोरनोबा नांगौबा खालामदो फट'शुटनि थाखाय, जेबो टेनसन गैया, खालामना दे होमबा गाइस।